खुलुमबाय गासैनिसिमबो जोङो दिनै नैबे बगाइमारि गामिनि जा हानि जेंना थामहिनबा नैबे जों दा जे फोथाराव गसंना दं बे फोथारखौ बे बगाइमारि गामिनि बर' रायजोफोरा रायजो जानाय समनिफ्रायनो बिथांमोना बेंनानै दंबोयो दिनैसिमबो दं आरो जिमानसिम माहारिया थागोन नैबेसिम थागोन दा बे हाखौ नैबे साखाथिनि गुबुन हारिनि सानैसो गाज्रि गोसोनि सुबुङा जोंनि बगाइमारि बर' रायजोनिफोरनिफ्राय सेनानै गावसोरनि मुङाव खालामनो नागिरदों आरो बे खौरांखौ जोंनो नैबे बगाइमारि रायजोनि सुबुं बिथांमोना जोंनो फोरमायहरनायाव जों दिनै बरपेटा जिल्लायाव थानाय गासै समाजारि आफादफोर बरपेटा जिल्लानि बर' थुनलाइ आफाद बरपेटा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बरपेटा जिल्ला आरो बजालि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो खौसेथि बर' सुबुं आफाद बरपेटा जिल्ला आरो जों बरपेटा आरो बजालि जिल्ला मोननैनिबो ट्राइबेल संघनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै नैबेहाय रायजोफोरजों लोगोसे जोङो बिथांमोननि नैबे जेंनानि सोमोन्दै बुजिलायनो मिथिलायनो नाजायो आरो बेहाय जों गासैबो आफादफोरा जयै गामिनि रायजोफोरजों लोगोसे मोनसे जथुमानि गेजेरजों जोंनि बे जेंनाखौ माबोरैहाय बोस्रांनो हायो जों बेनि थाखाय सावरायलायनाय जायो जों दिनै बे सावरायनायनि गेजेरजों रोखा रोखा नुनो मोन्दों जोंनि बगाइमारि रायजोआ नैबे हाया 1987 मायथाइनिफ्रायनो आसाम सरकारनिफ्राय जा एलट मोननाय जि फोरमान बिलाइ बे फोरमानआ जोंनि रायजोनि आखायाव दङ आरो बेबायदियै जों दिनै रायलायनानै बेखौ थि खालामनाय जादों 1987 मायथाइनिफ्राय सरकारा बे हाखौ जा बायदिहाय होदों बे हाया दिनैसिमबो आरो इयुनावबो बे बगाइमारि गामि रायजोनि आखायावनो थानांगौ बेखौ दिनै नैबे गोदानै फैनाय आसाम सरकारनि जा बसुन्धरा बे बसुन्धरानि गेजेरजों जायखौ जिअ'टेक खालामनाय बुङो बेखौ बे गामिनि गावबुरा लोगोसे बे गामियाव गोग्लैनाय जाय मण्डल बिथांमोना गोरोन्थियै फाव फान्दायनानै बे सानैसो फाव फान्दायगिरिनि सावगारिखौ होनानै बे हाखौ जिअ'टेक खालामनाय जादों आरो बेबायदिनो बिथांमोना बे हाखौ गावसोरनि दाबि खालामनो लानो नागिरदों जों बेखौ दिनैनि नैबे जथुम सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ दुखु फोरमायो आरो बेबायदि जेन इयुनाव खामानि दाजाथों नायबा मावग्राफोरा बेखौ दा मावथोंसै जों बेखौ खावलायनाय जादों आरो जोंनि बे गासै आफादफोरनि सावरायनायनि गेजेरजों दिनै जों नैबेखौ थिरांथा खालामनाय जादों बे हाया जाबायदिहाय दंमोन आगोलावबो इयुनावबो थाथों बे थांखिखौ जोङो जोंनि जिल्ला बेंगिरि जोंनि आसामनि मन्त्रि हा बिफाननि मन्त्रि गाहाय मन्त्रिजों लोगोसे जोंनि ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि जोंनि BKWSC बर' कसारि अनसुंथाइ हायुं खुंथायनि जा मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिम लोगोसे बे अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिथां आदित्य खाख्रानिसिम दैथायहरनानै जों बेनि सायाव मोनसे मोजां फिथाइफोरखौ मोननायनि मिजिंजों जों खामानिखौ मावनो थाखाय आवगायदों आरो बेनि फारसेनो जुदि बे सोंखारिग्रा नायबा बे फोथाय खेबस' खालामग्रा बिथांमोना जुदि बाराद्राय बेनि सायाव नाजानानै हाखौ एमब्राब्राय सेना लाथाबनो नागिरोब्ला जोङो नांगौ बायदियै बेनि सायाव जोङो गासैबो आफादफोरा खौसे जानानै सोमावसारनायनि हाबाफारिखौ लागोन जों बेखौ थिरांथानि गेजेरजों गासैबो सावरायनानै जों बेखौ दिनै फोसावनाय जादों जिहेतु बेवहाय गभर्नमेन्ट अनुस्थान जिहेतु अंगनबादि सेन्टार गायसननो नागिरदों बेखौबो बिथांमोना बादा होदों होननानै जों मिथियो बेखौबो खोनादों बेहाय मोनसे मडेल अंगनबादि सेन्टार फैदों बेथ' सरकारि फसंथान आरो बेबो बे ST नि नामाव फैदोंनो आरो बेखौबो नैबे फोथारावनो गायसंनायनि थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामो जों जायगाखौबो नायबाय खामानियाबो जागायबायमोन जि सानखालि खामानि जागायदोंमोन बेहाय नैबे जायफोर सुबुंफोरा बेहाय थगायनानै बे हाखौ लानो नागिरदों बिथांमोना फैनानै नैबे गामि रायजोफोरखौ आरो बे खामानि मावग्रा बिथांमोनखौ बुंफैदोंनो जे बे खामानिखौ नोंथांमोना सोरनियाव सोंनानै मावखो बे हाया जोंनिसो जोंनियाव सोङालासिनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनो हाया बेबायदिहाय बुंनानै बिथांमोनखौ खामानि मावनायखौ दोनथ'दों एबा बादा होदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों जिहेतु गोबाव समनिफ्राय बे हाखौ रायजोनि आखायाव दङ इयुन समाव बिथांमोना जुदि जबरदस्त खालामनो नागिरबा बिनि सायाव संगठन आरो रायजोफ्रा मा राहा लागोन जों बेखौ बुंबायानो बिसोरो देमफ्राबा बेखौ सेनो लानो नागिरोब्ला जों सरकारनि सेराव दाबि खालामनायजों लोगोसे जोङो गोख्रोङै बेनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन মই তাৰমানে 198 নং অংগনবাদী চেণ্টাৰ বগেমাৰী মই ইয়াত ৱৰ্কাৰ হয় এজন তাৰপিছত আৰু ইয়াতে নতুনকৈ আমাৰ মডেল চেণ্টাৰ এখন আহিছে ST ৰিজাৰ্ভ কটা এইটো
মোৰ এৰিয়াত এইখিনি পৰে তাৰমানে যেতিয়া মডেল চেণ্টাৰটো বান্ধিব খুজিছে তেতিয়া মানে ঠিকাদাৰক আহি দাবী ধমকি দিয়ে আৰু তাৰমানে বান্ধিব নিদিয়ে এইটো ভাৰেগাঁৱৰ কেইজনমান মানে দুষ্কৃতি মানুহে দিছে আচলতে মেইন ঘটনাটো কি হৈছে মেইন ঘটনাটো মানে ইয়াতে আমাৰ মাটি ৰাইজে মোক দিছে আৰু এইখিনি চেণ্টাৰ বান্ধিবৰ কাৰণে দিওঁতে আহি কিনে ঠিকাদাৰক দাবী ধমকি দি গ'ল বান্ধিব নোৱাৰে ইহঁতৰ মাটি বুলি কৈছে ইহঁতৰ নিজৰ মাটি কিন্তু সিহঁতে মোৰ এৰিয়াত নপৰে সিহঁতৰ বেলেগ অংগনবাড়ী চেণ্টাৰ আছে সিহঁতৰ চাৰ্কুল গেৰুৱাপাৰা চাৰ্কুল আমাৰ সৰুপেটা চাৰ্কুল মাটিটো কোনে নামৰ আছে মাটিটো আমাৰ বগেমাৰী ৰাইজৰ কিবা আছে নামত আছে কিবা মাৰপিট কৰিবলৈ দম দিছে নেকি মাৰপিট দম কৰিব মানে ইহঁতে মানে আহিছিলে তাৰমানে ইয়াত বান্ধিব নিদিয়ে বুলি কৈছে আৰু তাৰমানে কোনে ভাৰেগাঁৱৰ দুষ্কৃতি কেইজন মানুহে চৰকাৰৰ কি জনাব চৰকাৰৰ ওচৰত মোৰ এইটোৱে অনুৰোধ যে আমাৰ মডেল চেণ্টাৰখন বান্ধিব দিব লাগে মোৰ এৰিয়াৰে যি ST ৰিজাৰ্ভ কটাৰে তাত ইহঁতে মাত মাতিব কোনো কিবা নাই নহয় আৰু যোৱাকালি আমাৰ ADC বাইদেউ আহি কিনে নিজে পৰিদৰ্শন কৰি গৈছে আচলতে এইটো এটা চৰকাৰী অনুষ্ঠান হয় জনাইছেনে জনা নাই আপুনি এইটো মই ADC বাইদেউক জনাইছোঁ আমাৰ পিংকি দেৱনাথ বাইদেউ কি ক'লে তেওঁ কৈছে ইয়াতে চৰকাৰী অনুষ্ঠান বনাব পাৰিব চৰকাৰী ৰিজাৰ্ভ মাটি গড় চাপ নেকি বুলি কৈছে মাটিৰ গণ্ডগোল লাগি আছে ইয়াতে হয় সেইটো কৈছে ৰাইজৰ কি কৈছে ৰাইজে ইয়াতে বান্ধিব অনুমতি দিছে ৰাইজৰো সেইটোৱে একো কোনো আপত্তি নাই তাৰমানে বান্ধোতে ইয়াতে বেলেগ মানে চাৰ্কুলৰ মানুহে আহিছে বেলেগ গাঁৱৰ মানুহ আহিয়ে তাৰমানে SC ৰিজাৰ্ভৰ পৰা মই এপইণ্টমেণ্ট লোৱা তাৰপিছত ইয়াতে মানে ইহঁতৰ কোনো এৰিয়াই নপৰে মোৰ আইনৰ কি ব্যৱস্থা ল'ব যদি বনাব নিদিয়ে আইনৰ ব্যৱস্থা মানে এইখিনি আমি DC ছাৰক জনাইছোঁ ছাৰে কি সিদ্ধান্ত লয় এতিয়া তেওঁলোকৰ ওপৰতহে আমি এতিয়া একো ক'ব নোৱাৰোঁ না ফিডবেক মানে কালি বাইদেৱে কৈ গৈছে এই মাটি কিবা চাব আহিব বুলি কৈছে আৰু বাইদেউটো কালি ST ৰিজাৰ্ভ কটা যদি ইয়াতে কি বেলেগৰ কি আপত্তি সেইটো কথাটো কৈছে